order local ni bo MLA kha ang nai galag da साफिलो नायखिगे नायजांनाय साइमन गनि सम्पर्के काम साइमन बनो उनको yang jakai nigrim sutlang na hinto mani ha tai o tabu nigrim so chini MDC homsok kumarunai ke tin por ka to তিনি পরীক্ষা তো এটা তাবুন খানানি পরীক্ষা মাধ্যমিক পরীক্ষা চলিছে হামাংমুনি নাইজা খাইকা কয়েকদিন আগে আনি গ্যাস্ট্রিক র মকলক চশমা র আরং খাইয়ে একাই ন আন কাহা গছি নগিন সিনি আমি সংনাই 미신미신 하나님께 뭐 산도로 뭐 신독하네. 이스키는 강내 기자 어떠랑 같이 강사 어떠랑 가게. 뭐 현장우. जों दिनै ताबुक पश्चिम बेल सराव जोंनि ताबुक खरकसा बलेन्द्र देव बर्मा सालकिजा सिगां ब असुंसानाय जागारि थांखा आं दिनै नुखुंगो फाइजा सालफलंमा बलेन्द्र देव बर्मा त्रिपुरा हा ताय अ दफानि बागै सामुं थांखा गोबांमा जराव गोबांमा चबाव ब गोदालै सामुं थांखा जरा फायासनि सिगांनो ब असुंसानाय जागारि थांखा ब्लेके खा खामो दिनै नुखुंनि बररनो बथैमानि दिनो आनो कसार फनो आनि ताइ सरकारि प्रग्राम तमा बा फाइमालिया दिनै फाइसा फैजा ब्लेकेनो दिनै नुखुंगो फाइनो फैजा दिनै बुमा ताइ बुसा दिनै दिखि गनो तैब खुब तं कस्तनि बिसिं देखाय तंगै असुंसाबे मोसां तंनानै नायलांखा बनो काहाम प्रपार ट्रिटमेन्ट निनानि बागै आं चाइ तकमानि निग्रिमस शिलंगत लांगै किन्तु जरा मानलिया इलेक्शन ब अंथांका के इलेक्शन पाई को ताबुक ब सामुं तमा बाय बनो लांगै माया को लांनानै हिंतमानि बलांग ब चलांखा ओमते हायकेन ताइ खरगेचिनि मेम्बर जों बथिका एका काय आं खाख्लायो दिनै नुखुंबो जों तंनाय दिनै नुखांनो आं सुबानो दिनै बसा परिनानै आबनो बा आं नायनाय एका काय যতদিক লাংবা তংসাক আং অরনি একজন MLA হিসেবে তংসাক যারা নুখুंबो नायनाय অলপ नायनाय ताम हिंगाकाय जों संसाराव फायकाय सालसा जतनो याकारि मा थांनाय एकाकाय आं खाख्लायो जों बखाबायनो नि एकगया बखाना करा खलाय बुसकांगो जों मा थांलायनाय ताम हिंगाकाय सिरि सिटिनि सिमि जों असंसाराव तं फायमानबा सालसा जों जतनो याकारि मा थांनाय दिनै गोबां मा आनि अर जारा आगि सामुं थांनाय रक ताखौ जों अर अर जाखो जतनो फैनायका ब्लेकेनो बिनि नुखुंगो फायनाय 26 तारिखो दिनै खाखामानि पान्दावनाय आं चाइतंनाय अ खाखामा पान्दाव स्राबसा बरगय फाय नुखुंनि बरगय फाय जतबे मालाय फैनानै गां खाख्लायो दिनै बलेन्द्र एलाइस सारन जेखेनफोर तंखौ ब संसारनि साथि बाय असंसार बाय मोसांगै ब तंथुन ब संसार पहर उंगै तंथुन अमनो जों कायथन थानि दिनै दियाइमा आं ताम सानाय दिनै नुखुंनि बररनो दिनै मुंसा याफाना निकरै खाखामा ताइ हामजांमा याफारै दिनै कौ मुसुक्रि नंसुनो हामबाय।